যত ককবরক মিডিয়ানি আদম রক जों तिनि राजबारियाव कायसे प्रेस मिट खायना थांनो दङ अ प्रेस मिटनि रिजन ओंखाय खोना सिनि हा बुबाग्रा एबा तिप्रानि चेयारमेन सिनि बुबाग्रा प्रदीप बिक्रम किशोर मानिकनि आसामा साल 4 जुलाइ अमनो रुगै सारा तिप्राव सिनि तिप्राव था YTF ताइ TWF मुङै जे सामु गोतां खायजोंनाय अमनो पिनि साख्लायमो उइलाबो ओंखाय सानामुसुं आं जत वारियर्स दङ जत आदम दङ तिप्राव थानि YTF नि TWF नि जों जत केक रालायावै जेकुनु हस्पिटाल स्कुल बा गैरै नुखुंनि नग्रग जेकुनु चुबामुं रग माइरुम हन्दी दाल हन्दी जेकुनु बा नगफाना तांगिर लायखा उन्दै रगफाना सामुं गोदां नारमानो ओंखाय जेकुनु डनेशन रगबो जे गैरै नुखुं रगनो रुगि दङ पेशेन्ट दङ एमपिके खोना बुबाग्रानि आसामा सामनो पालिजाखनाय ओंखाय साथे साथे बुबाग्रा बिनि आसामा सामनो रोगै अलरेडी सिलचर 3टा ट्राक बेयाव अजगे जे फ्लाड दंमोनी अमनो रोगै ब साजानाय मानै जेकुनु हेल्पफुल आइटेम्स जे बत रहबाय के 3टा ट्राक मानिपुर बुंखाय बिनि बुबाग आसामा सालनो रोगै हम अलरेडी सिलचर सौगियानि खबर दं हमनो आं तेमसे सानामुसुङो सिनि तिप्रामथा YTF TWF रंनो ते जत जे बुबाग्रानि आसामा साल पालिनाय रंनो सिङो सालनो थानसा दे निबो सिङो सालनो मा पालिनाय कारण कि बुबाग्रा जे आसक बिन कलम दिखलाय सिनि तिप्रासा दफानि बागै गेरा दिबलेन बागै जे चबा खायदमनि जे कुबुइ के कुनु पडलुप कुरिके कुनु रांलुप कुरिके जे चबा खायदमनि अमनो सिंजो त तिप्रासा दफानि लुकुरो सिंबनो लगी मारनाय बिसकां सालो सिंबनो बिनो गेरा दिबलेन चबा सिंबनो कप्लाय माखानि हामबाय खोना पुलियाबो गांसिं सेंना नाय प्रग्राम खोना सैनि जे 38 टा ब्लक कमिटि तमनि सारा तिप्राव जत जागोन अ आसामा साल पालि जाने बुबाग्रा जों प्रति बसर न बुबाग्रानि आसामा साल जे कुनु गरि नुखुंनि लुकुरंनो मानि बागो रुगिरंनो हेल्पफुल डोनेशन रुओ एबा नक तांगरो किसिं मिसि नुखुंनि जेकुनु उन्दिकेसन न जों YTF हन्दी TWF हन्दी तिप्रामथा बिनि प्रति बसर आसामा साल न उन्दिकेसन पालि खोना बमदिकेन पालि जागनाय सारा तिप्रा जे 4 जुलाइ गोबांमा बरक तागबो तिप्रामो थानि सिग्लारावनि नजरक क्लायाखौ आम हाइलु करक बाहायके करंनाय नरक बाय बरक सुबासु नाङै दङ मकलक क्लाया बंमानो बरनो ताम मेसेज नाय सिनि जे कमिटि तो सारा तिप्राम दङ बरक जारान दिके तंनाय रक बरक सिनि कमिटि बे जुगाजुग खायतु जोंनो कायसे मेसेज मानो रहतो तारबि सोशल मीडिया सिनि फेसबुक हन्दी ट्विटर हन्दी इंस्टाग्राम हन्दी सिनि जत जत पेज दङ yang tipana sungbai kobugi man बुबाग्रानि आसामा साल ताकलाय जने बिसुबुसु आसामा साल पाइ जाने थांबाय दङ बिनि 44 स्टेट लेवल का कतर का कोनो पाले जाना हम हेरक तो स्टेट लेवल खाया जों जत 38 टा ब्लॉग न जत आम से न कैसे कैसे आम से न 3-4 टा प्रोग्राम के नाम से जेमन आनी अक बुजम नगर माखि नगरब एबा मोहनपुर कन्स्टिट्युएन्सी नांदरब 3-4 टा स्कुल खतै बा खाता कलम रक बाजंनाय तै काहे जंग नक तांग जंगनाय तै हस्पिटल रग जे रोगी रंनो साहाय्य खायजंनाय तेमदिकेना सारा तिप्राव जत जागन उन्दिके हेल्प खायजंनाय खोनान सान अब बुबाग्रानि दागि मुं बायजा ना सागनि रां पैसा बायदि याखन मानि कक सावै दं सिनि अव सिनि जत जे वारियर्स नि साग अगनि बाय न ओंनि दङ कारण कि बुबाग्रा साजाक देगिसे क बिनि बर्थडे व केक तारादि केक रायावै एमदिके चुबामुं खायनि बदागि जाकसं नर तिमनि पान्दानि बिसिंति नरनि सिक्ला बदल बदा मेसेज रमानि कलाय नाकि नरक जे जे जागा रनाय अबसुन रजानाय ताइ कोनो एरिया तो दं जे जागा नरक हस्पिटाल थांनाय नै बबो जों सारा तिब्रन खायनाय खोना सिन YTF बो खायनाय तिप्रामथा बो खायनाय TWF बो खायनाय ताइ जारा बुबाग्राना हामजाक दंनाय जत लुकुरक बो बिनि आसेमे सालनो पालियो थाने बोसोराव पालियो खोनाबो पालिनाय आगामी दिन रगो पालिनाय अब जे आमचे जे तिप्रामथा लिडार दं बरक थाने नाकि सेन्ट्रल लिडार थांगाव दा थांगाय सामु जे आमजानि लिडार बरक न खायनाय बाक्सा जागा सेन्ट्रल लिडार थांनाय एमति मानो गोबां एरिया विभिन्न प्रोग्राम नारजक खोनासि खोना फुंनिसिमनो स्टार्ट होनाय फुंनि पटेन्सि स्टार्ट करि जत एक टाइम मा नबो इको रमदि 8टा 9 सिम स्टार्टिंग थाय
जाइन जानि एरियायाव रमदि 4-5टा जराफोनो कान्ट्रि नक रक बाथ जागा नक टांनाय ओंखाम तो समय थांनाय सारा दिन नांनाय उन्दै रंनाय तेकना माने बाग माने तो काहनो ताइ ताम कुनु मेसेज रना तंग लुकुरं लुकुरंना मनो खोना बुबागारनि जे आसेमे सालो जों जतनमनो थानसे देहनि मा पालिनाय कारण कि बुबाग्रा जे सिनि बागे आसे चबा खाइ दङ निजिनि कलम दिख्लै निजिनि रां पैसा किख्लै आसे सरि हेमिया बनो वासे गराक खाइ नखरि जे सिनि बागे चबा खाइ दङ सिन्ति प्रसन दफान बागे चबा खाइ दङ जों जतनमनो बुजि थिख्लायो ते बनो जों कुलुकि फानरि कप्लाइ हाइ दिख्लायो सिन दायित्व क्लायो पाइथाक सुमुं काइसे मा सोंजेनाय बुबाग्रा लुकुरंनि बागै कक सावो जत किप्रा दफनि बागै बा त्रिपलनि बागै बिनि बागै नरक कुनु स्पेशल खायदेनि वान समाव दं बत साग बहानिया बैनि बागै जों सब समय दङ जों बनो सब समय कुलुकि फानरिनाय बिनि ब तेबे एसे सिगां सिनि जे YTM नि प्रग्रामाव ते मियानि मेगाजयनि प्रग्रामाव साजाक बिनियाव सरि हेमिनि एकटानो बिथि अ बिथि इंखाय गेरा तिदवालेन ताइ सिनि दिब्रासा दफन थानचा अमनो बिन बिथि अ बिथिना अम जुदि सक्सेस इंखाय बुबाग्रा हैनो अटोमेटिकली हाबनाय हनि बनिजन साजाक गोबांमा लुकुरक साव बिनि सिकिउरिटि नि सिमि चेंगै बिनि साक हाबनानि बिनि तंमुनि बागै बाक्सा सुकुरि लायो बरनो नों काम कक जानाय बंना हामबायाफोर बरक जे बंनि साकथार मुंबाय जे एमटि सामुखाय दंमोनि बंना आं खाबायखौबो हामजा मुयाफोर बं हामबाय एखौनो नुलाय